हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान आपडेट भिडिअ लानानै फैबावबाय। लोगोफोर, नोंथांमोन गोबांथारानो थाम्बनेइलाव नायनानै मोनथिखाबाय जानांगौ बे भिडिअआ मानि सायाव जागोन। लोगोफोर, बेनो जादों बयजोंबो सिनायजाखानाय मुंदांखा बिथां सनिया कुइन बिथांजोआ गावनि हासबेन्ड एबा हौवाजों डाइभर्स खालामबाय एबा गारलायबाय होननानै मोनथिनो मोननाय जादों आरोना। बिथांमोना मानि थाखाय गारलायखो बेखौ सनिया कुइन बिथाङानो क्लियारिफिकेसन होनानै होबाय। बिथांनि क्लियारिफिकेसन भिडिअखौ नैबे भिडिअनि गेजेरजोंनो दिन्थिनानै होगोन। बेनि सिगांनो फंनैसो बुंग्रोनो सानोदि जोंनि गोबांथार बर' आइजो आरो सिख्लाफोरा बिदिनो गुबुन हारिखौ मोजां मोननानै खारलांबायो आरोना, गुबुनजों मोजांसिन संसार मोनजागोन होननानै बिदिनो गोबांथारानो जुलि जाहैयो। बेनि उनाव आरो गावनि गुदि खुन्थियाखौ नागिरनानै फैफिननो गोनां जायो। बिदिनो दिनै सनिया कुइन बिथांनि बेलायावबो बेफोरबादिनो जाबाय होननानै मोनथिनो मोननाय जादों आरोना। लोगोफोर, दायो बिथां सनिया कुइना भिडिअनि गेजेरजों मा बुंखो नोंथांमोननो दिन्थिनानै होनो नागिरदों। नोंथांमोना स्किप खालामाजासे नायलांबानो जाबाय। बहुत मानसिफ्रा आंखौ सोंहरदों गुमैया बोरो होननानै, बिराद गोबावसै आंखौ सोंनाया कि गुमैया बोरो होननानै। ओमफ्राय आं दिनै बे एन्सारखौ होनो फैदों आरो लोगोफोर। स' आं दिनै नोंसोरनो बयनोबो क्लेरिफिकेसन होजोबसै, मानोखि नङाबा कनफिउस जानानै थायोना कि गुमैया बोरो अबाय थांखो, आंनि हासबेन्डखौ नुवा माया होननानै बहुत मानसिफ्रा सोंहरो, मानो भिडिअ खालामाखै मायाखै होननानै सोंहरबाय थायो आंखौ। स' आं दिनै फाइनेलि नोंसोरनि एन्सार्सखौ होनोसै, मा जादों, मानो नुवाखै, गुमैखौ मानो नुवाखै दासान्दि आं एन्सारखौ होगोन। ओमफ्राय दाल' नंला, आगोलहायबो आङो इउटुब जेब्ला आं खुलिथ'वाखैमोन होमब्लाबो गेजेर खन्द'आवबो बहुत प्रब्लेम जादोंमोन। बे टाइमावबो बे टाइमाव आङो बहुत रिल्स बानायोमोन, डान्सनि भिडिअस बानायोमोन। बावबो गेजेर टाइमाव मानसिफ्रा सोंहरखायोमोन आरो ना, गुमैया बोरो, मानो नोंनि हासबेन्डखौ देखाया, मानो हासबेन्डखौ नुवा होननानै। मानोखि बे टाइमावबो जोंना प्रब्लेम जादोंमोन आरो ना, माने जोंनि रिलेसनशिपआनो ओरैबायदि आपस एन्ड डाउन्स जागासिनो दङमोन आरो ना। बे टाइमनिफ्रायनो, गोदो टाइमनिफ्रायनो, वेन आइ वाज प्रेगनेन्ट, बे टाइमनिफ्रायनो जोंना रिलेसनशिपआ बहुत आपस एन्ड डाउन्स जागासिनो दंखायोमोन। ओमफ्राय गेजेर खन्द'आव बहुत प्रब्लेम जानायनि थाखाय जोंनि रिलेसनशिपआव गेपबो थादोंमोन आरो। स' जोंनि रिलेसनशिपआव जेब्लायबो बिदिनो जाबाय थायो। ओमफ्राय आइ आन्डारस्टेन्ड एभ्रि रिलेसनशिपआव प्रब्लेम जायो होननानै, बयनाबो रिलेसनशिपआव प्रब्लेम्स थायो होननानै आं मिथिखायो। स' आंनाबो प्रब्लेम जादोंमोन, बहुत प्रब्लेम जादोंमोन। आङो सल्भबो खालामदों, आङो सल्भ खालामनानैबो लादों। खिन्थु मोनसे खोथाया जाहैबाय, बारे बारे सासे मानसिखौ नोङो बारे बारे मिस्टेक मावोबा फरगिभ खालामनो हायाना। स' बियो मा दाय मावामोन आं बेखौबोथ' इसिबां आङो डिटेल्सआव खिन्थानो हानाय नङा, मानेकि इट्स नट अ गुड थिं। खिन्थु मोनसे खोथा होनसै, हि चिटेड अन मी आरो ना, आंखौ चिट खालामदों, बे आंखौ बहुत दुखु होदों। स' बिनि थाखाय जोंनि रिलेसनशिपआ बिराद कमप्लिकेटेड जादों आरो ना। खिन्थु आङो बहुत प्रब्लेम जायोमोन, ज' थाबाबो माबाबो, माने बहुत जोंना रिलेसनशिपआव ओरैबायदि अनलायलायनाय गैयि जादोंमोन आरो ना। माने बेफोरबायदि चिटनि थाखायनो आंना बेजों जेबो माबा गैलामोन आरो ना, माने फिलिंस गैलामोन आरो ना, गोसोआ माने माननानै लानो हालामोन आरो ना। खिन्थु आङो सासे ससियेल मिडियानि मानसि जानानै आङो मानसिफ्रा सोंबाय थानायखाय आं बेखौ देखायनाय जायो आरो ना। ओमफ्राय आंनि प्रब्लेम्सफोरखौ आं खिन्थानो हायाखै जादों आरो ना, मानेकि आङो सानदों सल्भ जागोन। स' आङो सानसे टाइमाव ओरैबायदि जादों, बिराद गिदिर प्रब्लेम जादोंमोन। बिनि थाखाय जोंनि रिलेसनशिपआ ओरैबायदि क्रास जादों। आं होमबा बेखौनो बे टाइमावनो बिफर 2 years फियनाया जेब्ला 2 weeks जादों, बेयावनो जोंना बहुत प्रब्लेम जादोंमोन। ओमफ्राय आङो बेखौ बेजों थायि जादों आरो ना, थाखालामोन। ओमफ्राय बिनि उनाव 1 yearनि उनाव, अलमस्ट 1 yearनि उनाव बियो फैफिननाय बायदि जादों, सरि बिफिननाय बायदि जादों आरो ना। बे टाइमावबो बे बिराद गिदिर मिस्टेक मावदोंमोन आरो ना। ओमफ्राय सरि बिफिननायनि थाखाय आं बेखौ खेनसे खेमा होदोंमोन। बिनि उनावबो बियो सोलाया जादों आरो ना। ओमफ्राय आं बे टाइमावनो, बे फैफिननाय टाइमावनो भिडिअसफोर लाबोनाय जादों आरो ना। मानेकि आङो
मानसिफोरखौ एफाग्राब बिदि रागा जोंनानै थानो हायाना आङो फियनाखौ सानबाय फियनानि फिउचारखौ सानबाय ओमफ्राय आं सानदोंमोन आरोना आं एसेबां सेल्फिश जानो हाया गावनि थाखाय आं फिसाजोनिफ्राय बिफाखौ मारै माने आलादा खालामनो हानो बेबायदि साननानैनो आङो बेजों रिलेशनशिपाव थाफिनदोंमोन आरोना आरो बे रिलेशनशिपाव थानायावबो बियो बिराद बोरैबा देखायदों आंखौ बोरैबा टाइपनि देखायदों आरो माने मोनसे थायोना सापर्ट होननाय जेब्ला मानसिया ज' थायो रिलेशनशिपाव जेब्ला मानसिया बिसि फिसाय न'आव थायो होमबा मोनसे केयार थायो मोनसे सापर्ट थायो जेब्लाखि जेखि खामानि माव मोनसे सापर्ट थायो होमबा जेब्लायबो आङो खामानिबाबो हाउस हल्ड एक्टिभिटिसबाबो गथ' उन्दैखौबो आं हारसिं टाइमाव गथ' उन्दैखौ नायनो ना ओंखाम ओंख्रि संनो ना बेफोरबायदियावबो बिराद जायोमोन आरोना खिन्थु जायोबाबो फिसा जायामोन बहुत गिदिर जायोमोन मानेकि आङो बिराद अननाय लुगैयो आरोना लोगोफोर स' बेयावबो बिराद क्रास जादोंमोन ओमफ्राय एगेन आंखौ चिट खालामदों बियो आंखौ चिट खालामनायनि थाखाय आङो बेखौ आइ वाज लाइक नांला होननानै आङो आइ टल्ड हिम लाइक डिभर्स खालामसै होननानै बुंदोंमोन खिन्थु बियो आंखौ डिभर्स होआ होनना बुंदोंमोन आरोना स' बेनि उनाव एगेन लाइक गेप थाबायमोन एगेन नोंसोर गेजेर खन्द'आव नुनायनि उनाव एगेन गेप थाबायमोन जेब्ला गेप थादोंमोन लाइक इट्स लाइक अलमस्ट लाइक 1.5 year गेप थानायनि उनाव जेब्ला आं लास्ट इयार इउटुब खुलिदों आङो इउटुबखौ एराउन्ड जुन 27 ना माबायाव खुलिदोंमोन आरोना लोगोफोर स' होमबा बियो आरो आंनि लाइफआव फैफिननाय बायदि जादों आरोना स' फियनायाबो अलरेडि आङो सासे बर' मानसि खालामनो होननानै बेखौ आङो बर' फोरोंखाजोब्बाय नङाला बिफर बियोथ' जेब्ला बेजों रिलेशनशिपाव दंमोन बेथ' आंखौ होनदोंमोन इंलिसखौनो फोरों होननानै बाट न' एस अ माबा आंनि मादार टां ना आंनि मादार लेंगुवेज आंनि फिसाजोखौ बिकज आंजोंनो थायो बियो आंजोंनो हारसिंनो आं बेखौ खांबोदों उन्दैनिफ्रायनो आंनि हासबेन्डआ गैखाया माने मालाबा फैयो मालाबा थाङो जेब्लायबो रिलेशनशिपाव प्रब्लेम्स जाबाय थायो स' बिदिनो थाखाय आङो अभियासलि फिसाजोखौ अभियासलि आं एस अ सिंगल मादार बायदि खांबोखादोंमोन ओंखायनो आं फुरा बेखौ आंनो दायथ' लाजोबनाय बायदि जादों आरोना इभेन मानसिफ्रा सानोखि होनोमोन बिकज हि इज रिच एन्ड अल ओंखायनो लादोंमोन मादोंमोन होननानै बुंदोंमोन आंखौ खिन्थु बिदि नङा आंसो बेखौ हारसिंनो फाइनेन्सियेलिबो आंसो फियनाखौ आंसो हारसिं नायजोबनाय बायदि जादों आरोना इभेन मानि मेटार्सआवबो सापर्ट गैयामोन आरोना बाट स्टिल आं बेखौ गनायनानै लादोंमोन आरोना बिनि प्रब्लेम्सफोरखौ आङो सानदोंमोन आरोना इन्डियानि नङा एसे खामानिफ्राव प्रब्लेम्स जायोना मोननो थाखाय स' आङो सानदोंमोन इट्स अके होननानै फुटबलनिफ्राय मोनोमोन एसे खिन्थु बे थोआना गथ' मानसि गोनाङाव ओमफ्राय हराबो ओमफ्राय बिराद माबा खालामा ग्रिडि जाहांबायमोन माने चिट खालामबा अभियासलि मानसिफ्रा सोलायखायोना स' बेबो मोनसे बहुत प्रब्लेम जादों जोंनि रिलेशनशिपाव स' बियो फैफिननाय बायदि जादों जेब्ला आं इउटुब खुलिदोंमोन होमबा नोंसोरो बे टाइमाव नुदों आरोना आंबा बे माने सरि बिफिननाय बायदि जादों आइ वाज लाइक अके आङो खेनसे चान्स होबावनोसै सानदोंमोन आरोना आं नायबावनोसै मानसिया सोलायदोंना सोलायाखै होननानै स' बेयो जेब्ला फैफिनदों बेजों आंखौ भिडिअस वगेरा नुदों खिन्थु बिदि नङा कि जे भिडिअसआव नुयो असेयाव बे जायो होननानै भिडिअसआव नोंसोरो बिराद माबा जोंखौ खुसि बिदि नुनो हागौ खिन्थु बेफोरो जास्ट माबासो आरोना एन्टारटेन खालामनो थाखायसो खिन्थु जों मिथिगौ जोंनि सिङाव जोंना मा प्रब्लेम जादों होननानै आरोना लोगोफोर स' बिदिनो सानसे समाव आरो जोंना क्रास जालायबाय आरो बिराद गिदिर प्रब्लेम जादोंमोन गेजेराव आरो बियो बायदिसिना इग' देखायनाय मानाय अभार स्मार्ट देखायनाय मानाय बिराद माने नांलायनाय जाबाय थायो सानैजों जेब्लायबो आं सानदों माने जेब्लायबो बिदि जाबाय थायोबालाय आरो नों आंखौ थगायनानै अबेबा थाङोबा मायोबा हमनो हायोना मानसिया माबा खालामखुमाबा ओमफ्राय जोंनाथ' कन्टेक्टबो गैखालामोन एफाग्राब जों सानसे साननै सम जोङो उइकखौनो रायलाया स' रिलेशनशिपा बिदि जायाना नों हारसिंथ' नोङो होजोबनो हायाना अपोजिटनिफ्रायबो नोङो नांगौ जायोना स' बिनि थाखायनो आं सानदोंखि इट्स अके लाइक मानो बेफोरबायदि बायहां रिलेशनशिपाव थानो स' आं बेखौ फाइनेलि होनदों आरोना नोङो गावनि फिसाखौनो अनाबा गावनि फिसाखौनो जेबो सापर्ट गैयाबा आरो आंखौ बाद हो गथ'खौसो सानोना गथ'खौ साननांगौना स' गैयानोबा एसेबां अननायानो गैयानोबा होमबालाय नोङो सापर्टआनो गैयानोबा बाद होदो इट्स अके आं हारसिं खांसै होननानै आं बेखौ बुंदों स' फाइनेलि आइ सेड हिम लाइक आइ वान्ट डिभर्स ना स' बियो हि इज लाइक अके फाइन थेवबाबो लाइक इट्स अके फाइन होननानै माबाबाय आरोना दा जोंना माबा गैला आरोना इट्स लाइक बायबाय
so I am like a single mother, like obviously I'm a single mother right now. आं बेखौ हारसिंजों खांखादों, गोदोबो single mother खायानोमोन, थेवबाबो बायहां बुयहांमोन रिलेशनशिपानो बेबायदि जादोंमोन। दा फाइनाली आं बेखौ होनबाय, प्लिज आंनाव फैनोबो नांला, आंनि न'आव गाफैनोबो नांला, आंखौ नायफैनोबो नांला, आंथ' जिबनाव थांखाया, बेबायदि आङो एफा बिदि ट्रिट खालामजानानै आं नोंजों थानो हाया होननानै फुरा आं रिलेशनशिपखौ एन्ड खालामबाय आरोना लोगोफोर। स' बेयाव बहुत खोथा फैगोन दा, मानेकि माखासे मानसिफ्रा बुजिया जानो हागौ, खिन्थु एभ्रि रिलेशनशिपाव प्रब्लेम जाखायो। अबेबा रिलेशनशिपा खामानियाव होयो, अबेबा रिलेशनशिपा खामानियाव होआ, बेयावनो बायनाय जायो। सोरबा हायोबा सल्भ खालामनो हायोबा थायो रिलेशनशिपा। दा जोंना सल्भ जायासै नालाय जोंहा गैला आरोना, बायबाय आरोना बे रिलेशनशिपा। उफाय गैया, खिजान खाफालाव बेनो लिरखानाय दं खोमा आंना नसिबानो गाज्रि। स' मानसिफ्रा बहुत होननो हागौ गाज्रि दाबो कमेन्ट्सआव नुनो मोन्दों आं गाज्रि आंनि भिडिअ नुनानै आंनि कमेन्ट्सआव गाज्रि नुनो मोन्दों। खायफा मानसिफ्रा मानो बुजिनो मोना एक्चुअलि आं मिन्थिया आरोना, एफा गाज्रि साननाय एफा माने दा आंखौ बिराद मानसिफ्रा बिदिजों थांदोंमोन नोङो, सासे माने आफ्रिकानजों थांदोंमोन नोङो, दा नोङो बायदिसिना बेफोरबायदि बर'खौ लुगैफिनदों मादों, इट्स नट लाइक द्याट। मानसिनि लाइफआ मोनसे चेप्टारसो, नोंबाबो आंबाबो जेब्ला लाइक नोंबाबो नोंनि लाइफआव बिदि जायोबा नोंबाबो एभ्रि लाइफआव नोङो सोरखौबा लोगो मोनखायो, निउ पिपल नों लोगो मोनखायो। बे लाइफआनो बिदिखा, लाइफ इज अ चेप्टार, निउ चेप्टार, निउ काहानि मानसिफोरनि जिबनाव फैखायो, लाइफआनो बिदिखा। स' नोंसोर इसिबां जाज खालामो आंखौ इसिबां गाज्रि बुंहरदों, लाइक गाव गावनाव जाबासो मिन्थियो, लाइक नोंसिनि फेमिलियाव जाबासो, सोरनावबा जाबासो एज अ वुमेन you should not say like this to another woman. मानेकि प्रब्लेम्सआ बयनावबो जाखायो, नोंजों आंजोंबो जायो, बयजोंबो जायो, बयनावबो प्रब्लेम्स जायो। There are so many single mothers in this world, in this country. जोंनि बड'लेण्डआवबो बहुत सिंगल मादार्स दं, ओमफ्राय बहुत रिलेशनशिप ब्रेक जानायबो दं, जे निउ अपसन, निउ चइसखौ चान्स होयो। खिन्थु आंथ' बिदिसो साननानै थाबायमोन कि I will never give a chance in my life. आङो हार्टखौनो क्लोज खालामनोसै, आङो रावखौबो फैनोनो चान्स होला, मानेकि आंनि हार्टआ ओरैबायदि माने आइ नो आं बेसेबां फाइट खालामदोंमोन बिनि थाखाय, आं स्टेन्ड लादोंमोन, आं मिन्थिगौ I have stand, बिकज गाव गावनि इमेजनि थाखायबो इसिबां मानसिफोरजों होनजानायनि उनाव I have stand so much, नोंसोरनो मिन्थिखागौ आं बेसेबां स्टेन्ड खालामदोंमोन। स' वर्क खालामासै बे रिलेशनशिपआ, दा लाइफआनो आंखौ बिदि माबायाव सिटुवेसनाव लाबोबाय, आं मा खालामनो आं मिन्थिया, खिन्थु आङो हार्टखौनो क्लोज खालामबायमोन। बाट इफ लाइफ इज गिभिं मी अनादार चान्स, इफ लाइफआ आंखौ अनादार चान्स होयोबा, भगवानानो बिदिनो इच्छाबा, स' why don't I give a try, another try सानदों आरोना, मानेकि I'm a single mother, at least आंनावबो सोरनिबा केयार नांगौ, लाभ नांगौ जायो, and I'm still young, आंना एजआ बारा जेबो जायाखै, स' I'm thinking why don't I give a try ना, बिदिसो साननानै दं आरोना। but I don't know what will happen, आं जेबो बुंनो हाया उनावहाय मा जागोन, स' बेखौ जेबो माबा साननाङा नोंसोरो। ओमफ्राय जे जादोंमोन आं मिन्थिला मारै जाखो लाइफआ। स' बेनोसै आरोना लोगोफोर, आरो आङो जेबो बिदि जागोनबो सानाखैमोन, बिकज you can't say anything about future, लाइफआ मा टार्न लायो, बयनिबो जिन्दगिया बिदिनो जाखायो, आं मिन्थिखागौ, you also know नोंसिनि लाइफआबो बिदि जानो हागौ, there are lots of breaks and all, so थाखायो बिदिया बयनिबो जिबनाव। So I'm just hoping for the best for me and for Fiona. आङो सानदोंमोन आरोना, आङो सेल्फिश जायालासिनो आं रिलेशनशिपखौ ट्राइ होबावगोन होननानै with my husband। आङो फियनानि थाखाय सानदोंमोन, आङो फियनानि बिफाखौ मारै सेनानै आंनि ग्रिडिनि थाखाय, आंनि फिलिंस गैयिनि थाखाय आं मानो गारनो होननानै सानदोंमोन आरोना। बाट जाथारलाबा वार्कआनो जाथारलाबा, आरो प्लास बे गथ'नि थाखायनो जेबो सापर्ट गैलाबा, फाइनेन्सियेलिबो सापर्ट गैलाबा, लाभबो गैलाबा, जेबो इमोसन्स गैयाबालाय आइ बेटार बि सिंगल ना। कि जानो बियो बाहेरा थाहैनानै गेलेहैनानै, खिजानो बबेबा बेरायनानै
किजान गोसोआ सोलायदों खोमा ना बिकज गोसोखौ रावबो हमथानो हायाना आंबो आलदा थाफैनाय जाबाय आंनाबो फेमिलियाव रावबो गैया मामि बाबा गैया स' आंहाबो न'आव थाफैनांगौ जायो बिनानाव सासेल' आंबो न'खौ गारनानै थांनो हाया मानेकि न'आवबो सापर्ट होनांगौ जायोना आंहा स' आंनि नसिबानो बिदि लिरखानायबा स' आंहा बेजों थाफाबाय थानोबो हाया न'आव थाफैनांगौ बेयावनो किसान गोसोआ सोलायबाय जानो हागौ बेना ओंखायनो दा आंथ' बिदि हिन्जाव नङा कि आङो सासे टिचार सरि आं बिदि हिन्जाव नङा जे बारे बारे चिट खालामजानानै सासे मानसिजों थानो हायो बेबायदि नङा आरोना आङो जाम्बि जानानै थानो हाया ओंखायनो आङो ब्रेक जाबाय आइ एम अ भेरि स्ट्रं वुमेन I am standing on my feet myself I am supporting my family alone आं हारसिं सपोर्ट खालामो आं मिथिला मानसिफ्रा मा सानो आं मिथिला बाट I am taking a decision for my happiness आंनि happinessनि थाखाय आं डिसिजन लाबाय आरोना बिकज आंनाबो लाइफ दं आंनि फिसाजोनाबो लाइफ दं स' आंनि फिसाजोजों आंजोंनि हेपिनेसनि थाखाय आङो मोनसे डिसिसन लाबाय आरोना स' लोगोफोर नोंसोरसो मा सानो आं मिथिया बाट माने दिस इज माइ क्लेरिफिकेसन आरोना माबाफोर सोंनोबा नोंसोर कमेन्ट बक्सआव हरनो हागोन आरोना लासैनो मिन्थिलांजोबगोन लासैनो आं रिभिल खालामजोबगोन स' लोगोफोर बेनोसै माबाफोर बुंनो बावदोंबो जानो हागौ आं नोंसोर कमेन्ट बक्सआव सोंहरनो हागोन स' लोगोफोर थेंक इउ स' माच फर वाचिं माय भिडिअ लाभ इउ